मावबाय जों रबिरा मुजिर मुर्दाबाद नागाव दे हेब आं गुबुन खोथा गैया खेब जाय मानसि रबिरा मुजिर मुर्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद बे मानसिखौ जों मोनैनि नै जिखाजोंनो होबाय नांगौ खिदिखौ मोनाबा माथो जोंलाय रबिरा मुजिर मुर्दाबाद वेस्ट मालिगाव प्राइमारि जों रायजोफोर दिनै खोथाया बिराद गरम दिनै हरनि मोनायाव रायजोफोरा इउपिपिएलनि फ्लेगखौ सावनानै होदों आरो बे सावनानै होनायनि मेन जाहोना मा रायजोफोर नैबे भिडिअनि गेजेरजोंसो नुलांगोन भिडिअखौ स्किप खालामनाङा आरो जाय गोदान भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो होमबा नैबे भिडिअनि गेजेरजों नायलांदो रायजोफोर नोंसोर दिनै हरनि मोनायाव सोर आरो मानो इउपिपिएलनि फ्लेगफोरखौ सावनानै होदों एथ' रागा जोंनाय रायजोफोर एथ' मानो गाज्रि मोनजाबखो इउपिपिएल हान्जाया रायजोफोर नै बे भिडिअनि गेजेरजों फुल डिटेल्सखौ नायलांजोबबानो जाबाय नोंसोर रायजोफोरा आरो जाय आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय रायजोफोरा होमबा भिडिअखौ नायलांदो नोंसोर रबिरा मुजिरखौ जोंनो नाङा लकेसन फैसा हरदोंना थाखा हरदों जोंनो मा नांगौ रबिरा मुजिर खिबथाखौ जोंनो नाङा सावना हो सालाखौ लागाव सावजोब सावना होजोब 13 थांनायनि मानसिफ्रा औ इउपिपिएल सापर्टारफ्रा दाथासै गोदान लाबोनायबो दंमोन ना दासरां औ दंजोबो लागाजोब नाङा बे सारा बै माबाया बेखौबो लागाव रबिरा मुजिर मुर्दाबाद लागाव प्लेयर चेयर टेबल डाइनिं रबिरा मुजिर मुर्दाबाद रबिरा मुजिर मुर्दाबाद बिसिजोब्बाय नै सावनोसै रबिरा मुजिर नोंखौ मुर्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद बबे खन्थायाव रबिरा मुजिरनो थाखा फैसा खाङै खुङै खस्थ' मस्थ' होबाय दिनैसो जोङो लंपेन्ट गस्ला गाननोबो थाइसेबो हरफिनासै साथाय बेरा द्राव